गारि सालायगिरिफोरनि थाखाय मोनसे मिथिनो गोनां खौरां। गारि सालायगिरिफोरा बे बारनिफ्राय गावबा गावनि गारिनि आरसि आरो ड्राइभिं लाइसेन्सखौ स्मार्ट कार्ड खालामनो नांसिगोन। जुदि नोंथाङा स्मार्ट कार्ड खालामाखैब्ला बे समाव मोजां खाबु। फिन स्मार्ट कार्ड खालामनो लानो थाखाय आसाम सोरखारा 30 नभेम्बरसिम बारायनानै होबावबाय समखौ। गारिनि आरसि आरो ड्राइभिं लाइसेन्स कार्डखौ होखानाय सम बादि थाबैनो स्मार्ट कार्ड एबा डिजिटाइज कार्ड खालामनानै लानो थाखाय खावलायदों। सोरखारि बिथोन बायदियै बारायना होबाय खालारखौ नभेम्बर दाननि जोबथा खालारनि गेजेराव सालायजायि एबा गोजाम गारिफोरनि बिगोमाफोरा गावबा गावनि गारिनि रेजिस्ट्रेशनखौ दाननानै लानायनि गाहाम खाबुबो। गारिनि आरसि आरो ड्राइभिं लाइसेन्स कार्डखौ होखानाय सम बायदियै थाबैनो स्मार्ट कार्ड एबा डिजिटाइज कार्ड खालामनानै लानायनि उननि समाव होनांगोन गोबां फाइन। जुदि नोंथाङा ड्राइभिं लाइसेन्स आरो आरसि बेफोरखौ नोंथाङा जुदि डिजिटाइज खालामाबा नोंथाङा उननि समाव फाइन मोननांगोन। बे आयदानि सायाव मोजाङै बुंफोरनानै होदों क'क्राझार जिल्ला हान्था मेला बिफाननि अफिसार आइसि धजेन बसुमतारिया। दानिया बिथाङा मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया बे गोनां रादाबखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। रायजो राजाफोरनिसिम गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिग्रोनाय थाबाय। जोंनि हान्थामेला बिफाननिफ्राय मोनसे जोबोद गोनां फोसावनाय दङ। फोसावनाया ओरैबायदि, जायफोरनि ड्राइभिं लाइसेन्स ओमफ्राय आरसि माने रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट जायफोरना मेनुएलमोन बेखौ अनलाइन खालामनानै लानो हानाय बोथोरा सिगांनि सार्कुलार मथे 31 अक्ट'बराव जोबबायमोन। नाथाय गभर्नमेन्टआ गोदान सार्कुलार मोनसे दिहुनबावदों। बे सार्कुलार मथे गावनि मेनुएल आरसि, मेनुएल रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट ओमफ्राय मेनुएल ड्राइभिं लाइसेन्सखौ अनलाइन खालामनो आरोबाव बोथोर मोनबाय। थारमाने नभेम्बर दाननि 30 थारिखसिम बे टाइमखौ बारायनानै होबावबाय। गतिके बिथांमोनहा थाबनो फैनानै बे खाबुखौ लानो हागौ। बेजों लोगोसे वान टाइम सेटेलमेन्ट स्किम कमार्शियेल गारिनि खेथ्रआव जायो बियो। बेबो थांनाय 31 अक्ट'बरावनो जोबदोंमोन। दा गभर्नमेन्टआ गोदान सार्कुलार होनाय बायदियै वान टाइम सेटेलमेन्ट स्किम बेखौबो नभेम्बर मासनि 30 थारिखसिम सुबिदाखौ लानो हागोन। बेजों लोगोसे आरो मोनसे गोनां फोसावनाय दंबावो। जायफ्रा गावनि गोजाम गारिखौ भाङासुरायाव हरबाय बिथांमोना जुदि आरसिखौ केन्सेल खालामनानै लायाखैमोनब्ला बेखौबो मोनसे सुबिदा होबावदों। सुबिदाया जाहैबाय बेबो नैबे 31 थारिखआव जोबबायमोन। दा बेखौबो आरो 15 दिननि थाखाय बारायनानै होबाय। थारमाने नैबे नभेम्बर दाननि 15 थारिखसिम बे सुबिदाखौ लानो हागोन। दा बेवहाय आं मोनसे खोथा होनफानो लुबैदों। क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मेनुएल ड्राइभिं लाइसेन्सआ बिराद बुरजा 1,03,000मोन नैबे स्किम जागायनाय समाव। थांनाय दान मोनथामनि गेजेराव जोङो नोंथांमोननि गेजेरजोंबो गोबां फोसावदों, मिटिं खालामदों, माइकिं खालामदों। बिनि उनावबो नाथाय जों नुनो मोनदों 5,800 जन मानसियाल' गावनि मेनुएल लाइसेन्सखौ अनलाइन खालामनानै लाबाय आरोखि। डेट मिन्स more than 95,000 ड्राइभिं लाइसेन्सआ दाबो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मेनुएल जानानै दं। दा बिथांमोनहा थाबनो खालामनानै लाथों नैबे 30 नभेम्बरनि गेजेराव, नङाबा उनावहाय गोबां फाइन होनो गोनां जागोन। बेबायदिनो आरसिनि खेथ्रआवबो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 35,000 प्लास रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेटआ मेनुएल जानानै दङमोन। माने थांनाय मास मोनथामनि हिसाब मथे। दा गभर्नमेन्टनि सार्कुलारनि उनावहाय बिनि मादाव बे 25,000 मेनुएल आरसिनि गेजेराव जोंनि हिसाब मथे
मात्र 3,500 माने लाइसेन्सआ दा अनलाइन जाबाय थारमाने 30,000नि बारा आरसिआ दाबो मेनुवेलि दं थ' बिथांमोनहाबो मोनसे खाबु मोनबावदों नैबे नभेम्बरनि 30 तारिखसिम बिथांमोननि गेजेरावनो बिथांमोना बे आरसिखौ मेनुवेलनिफ्राय अनलाइन खालामनानै लाथों नङाब्ला नभेम्बरनि उनावहाय बेखौ बारायनाय नंला होननानै जों खोनानो मोनदों बिदिब्ला नभेम्बरनि उनावहाय नभेम्बर 30 तारिखनि उनावहाय गोबां फाइन होनो गोनां जागोन गतिके आं गुरै खावलायदों बिथांमोना जाहाथे बे सुबिदाखौ लायो गोजोन्थों अनलाइन सुबुंफोरा मिथियाखै बेथ' आं साफ्रोमबो जोंनि अफिसाव बेनि इन डेट कानेक्सन खामानि लानानै फैनाय साफ्रोमबो सुबुंखौ आं बुंदों साफ्रोमबो बिथांमोनखौ आं बुंखायो बेहाय फिसनि खोथाया ओरैबायदि गभर्नमेन्ट सार्कुलार दं फुरा बे खुगानि खोथा नङा खामानिया ओरैबायदि फार्स्ट बिथांमोना अफिसाव फैनानै माने बेकलग खालामनांगौ थारमाने गावनि मेनुवेल आरसि एबा डिएलआव जिखिनि इनफरमेसन दं बेखौ जोंनि अफिसनि रेकर्ड बुकजों मिलायनानै माने कम्पिउटाराव सोनांगौ आरोखि बेखौनो बेकलग होनो आदसा बेकलग खालामनायनि उनावहाय बिथांमोनहा अनलाइन आपल'ड खालामनांगौ माने अनलाइन सोनांगौ गावनि आरसिनि खेथ्रआव आरसि ओमफ्राय आधार ओमफ्राय लाइसेन्सनि खेथ्रआव लाइसेन्स ओमफ्राय गावनि आधार कार्ड बेखौ अनलाइनाव सोनांगौ आरो आपल'ड खालामनांगौ आदसा सोरबा जुदि गावनो हायोब्ला गावनो जुदि रोंखागौबा गावनि मबाइलजोंनो हाबाय गावनि कम्पिउटारजोंनो हाबाय ओमफ्राय रोङिफ्रा बांसिनानो रोङि दं more than 95%नानो रोङा थ' बिथांमोना मा खालामनांगौ कम्पिउटार सेन्टाराव थांनांगौ जायो कमन सार्भिस सेन्टार बे कम्पिउटार सेन्टारा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव more than 200 दं फुरा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव क'क्राझार गसाइगाव ओजोंहाय बगुरिबारि काजिगाव सेरफांगुरि जेरावबो दं दा जोंनि अफिसाव ओरैनो मोखाङाव अफिसनि मोखाङाव आरो बे अफिसनि नङा बेफोरबायदि सेन्टार मोनथाम मोनब्रैसो दङ थ' जेरावखि थाङा एखे जिखि जायगायाव खालामो बे गावनि गोसोसो आरोखि खिन्थु मोनसे खोथाया मा बे कम्पिउटार सेन्टाराव जेब्ला आपल'ड खालामहैगोन गावनि लाइसेन्स ओमफ्राय आधारखौ बे आपल'ड खालामनायाव सरकारि मोनसे फिस दं सरकारि फिसआ मा माने कम्पिउटार सेन्टारनि बिगोमाया बेखौ मावनानै होनायनि थाखाय 30 थाखा मोनो 30 थाखाल' बिनि बारा मोना बेयो बे एकदम माने गभर्नमेन्ट सार्कुलार दंथारो अर्डार दं बेहाय ओमफ्राय बेनि उनावहाय गभर्नमेन्ट फिस दं सरकारि फिस बे जाबाय लाइसेन्सनि खेथ्रआव 350 ओमफ्राय आरसिनि खेथ्रआव माने 225 थाखा दा बे बेलायाव नैबे गभर्नमेन्ट फिसखौ खिन्थु केस होबा जानाय नङा बेखौ अनलाइनसो होखानांगौ बेखौ कम्पिउटार सेन्टाराव बुंबानो बिसोर अनलाइन सोना होखायो आरो केस फैसा लादोंबा बे नङा बियो बे 2 नाम्बारनि आरोखि बे पकेटआवसो थांगोन सोरनावबा गतिके अनलाइन होबासो माने प्रसेसआबो एक्सेप्ट खालामगोन सिस्टेमाबो एक्सेप्ट खालामगोन गतिके टटेल फिसआ जाहैबाय कम्पिउटार सेन्टारनि बिगोमाया 30 थाखा मोनो बेखौ कम्पिउटार सेन्टारनि बिगोमाया मोनो बेखौ गभर्नमेन्टआ मोना ओमफ्राय सरकारि फिस बे लाइसेन्सनि खेथ्रआव 350 आरसिनि खेथ्रआव 225 थाखा बाखि जेबो खरसा गैया जोंनि ट्रेन्सपर्ट अफिसावथ' सारेना खरसा गैया बेयाव जेबो खरसा गैया बेवहाय बेकलग खालामनायनिफ्राय आरम्भ खालामनानै फट' थिखांजासिम बे अफिसाव टटेलि फ्रि जेबो खरसा गैया गोजोन्थों बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन बे सोलिफु फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार सिटि प्लेटिना एवेन्जार डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150 खौबो मोननो हागोन बे सोलिफु फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफाराव
गोबांद्राय नङा आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन। मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुवेर्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन। अब्ला दानो बुकिं खालाम 6003999187 नङाब्ला 8822 018193 जानबुं अनजिमायाव।